বিশেষকৈ সাউথ গুমতিও লাইথানাই তুই কতর দেরাও ক্লাইজাক কেউ নক নুকুন কমাখা কেউ বিহি গুসা কমাখা কেউ বা মাসায় মানে ইয়াংনি তংমাইখা অমহাই খানাউইনো जों उइलानि सिमिनो जों चेंखा विशेषकै चिनि घुमलुन आमचाइनि चिनि जारा सरकारनि सेबुक खाइतंनाय रक चिनि एडिशन स्पेशली टीएफ रक आबनि लगे लगे आं दङ सागबायथां इएम एडुकेशन चिनि एमडीसी दङ गणेश बाबु चिनि एक्स इएम दङ चिनि जतनसे सिनियर आटा सिनि रुपिनि अमा एकलाय चिनि टीएफ रक न तुयै बरनि जे कन्ट्रिबिउशन जे जों किसा मिसा जे रिमाइन्ड बाय जों तिनि उइलाव नुख्रा देबिपुर आरो खरकाम चिनि साकमा सम्प्रदायनि चिनि बरक नुकुं काइसेना खरकाम थैथांगा बरनो थाङै जों किसा मिसा याफारका माइरु माइखा याफारका आबनि लगे लगे आगानाय गिरिनि नक बायजाग्रो न बसुम सुबा आबनि यागलो जों थांगा यांगो गार्डांगो थाङैनाय लाइथानायाव 22 तारिखआव जे सारवा काख्लाय जे थैजांनाय रक न बंनि सिमालांगो जों थांगा बंनि नक नायखा आरो बाहायनो बेलायखेन वाना मासिंसा थिन बरक आरो बाहायनो जों थाङैनाय प्राय 19 परिवार न जों रां फैसा रिमाया फानो माइरं माइखा मैखितों ताई ओ थैजांनाय नु खुंनोबो जों जा मानमानि जों खकजा खंनि जों जे माने आबो जों रिबि कावका आबनि परे जों थांगा यांगो सालथां मनवो आरो बचिनि बर गोबां मा शरणार्थी तागो तंबायखो आरो थाङै जों माकेनो सुबाखा जे तिनि जों पाइथागो म डाकमुरा वाइमुरा बिसि मगा किल्ला ब्लक ओमफ्राय म बागमा विधानसभा केन्द्र अरबो खायनो जों खोनावै चिनि बरंमोन आं सीएम साहेब बाय आं मियानो जगाजग खायखा जों तो आइंगो थाङै दङ जोंनो किसा लोकेशन सारिं गाबो लग लगनो साका सामने परे हांखाय तिनि चिनि ताव जे जुनाली चेयरमैन जुति जमाते बाय जगाजग खायखा बो बुसा सराय मेनै थांगा चिनि ब्लक प्रेसिडेंट बरंमोन आं ताव कताल सुबुत कुमार जमातिया बाय ताय बिनि लोगि संपाय चिनि लिडार्स रक फाबितिया एकामा हायखायनो जों पाइथाखौ जों अर तिनि बरनो जा मानमानि 27 ता परिवार न किसा कानजांनाय बा चिनि साजांनाय मानि नक जों किसा रिखा थिनांगोबो जों अमा हायकेने रिनानि बागै जों सायथनाय विशेषकै चिनि खमलंनि अमा कायसा यूनिटी हाइन तखा कायसा एसएसजी ग्रुप हाइन तखा आं तिनि नंनि बिसिंथि आं तिनि कयना मुसुंगो खा गोनां माया गोनां गोबां मानसिनि बररक दंगो साबाया नोंबाया साबाया नों नोंबाया केबो रां फैसानो थैमानि यागुला लगितलानि मानिया किन्तु जों तिनि जदि किसा मिसा जदि कमा हायके याफार पाइखांकाय नायबा भगवान ईश्वर सुनो अंत नाहारन आव माय खुमा जरा किसाफाना माय बुतिफा खानि मान फाइका बिनो बकायसा बुमुंनाय गाबोन बागना जों तिनि नंनि मीडिया रं बिसिंथि कयो फाइदि सुबा फाइदि रि फाइदि रिनाय बरक बमान मांस दंगो जे बिबरक रिमाया तंगैनो रियांगा ब तेबसे बस बिपदस खालाय गाबोन बागना आं कयनाय फाइदि खा क्वार खा कथार एवं एकदम चिनिति प्रासा होनाय फाइदि बयनिबो साबाय बुसागा बुसक माया नांलाय तिनि तुइरि फाइदि इयाखा बय रि फाइदि इयाखा खाता रि फाइदि कलम रि फाइदि गोबां मानसिरा रंनि बय खाता कलम क्रिका गाबुते रं जों जरि सुबा फाइखांकाय जों चिनि बररंग बंनि थिनांग कायसा कासाय माननाय जे लस जों गाबर तथाय किफिलिमैया हायपाना जों जा मानमानि जों किफिलनाय चिनि बुबाग्रा साव नगता तंदि थांदि जत्तो जानजानि एलाकायाव थाङैनाय निनि एलाकानि फाताराबो नों मानखाय थांदि जोंनि जेहेतु वेस्ट आसि एफेक्टेड दिया यांगो पिसि एफेक्टेड तंखा जार कारण जों दुमुर থেকে सुरुखाय जों मोटामोटी जे मानसा जों थिनांगो बते कयेकदिन बिसिङाव जों नामति रखा फाइनाल बागै जों सायथलायनाय आं आसा खायो जों ता जारा तिनर फाइनाल बरनब जार याफानाय रनब अन्तत हामबाय मारगो तिनि माइरुम रनाय तिनि दाइल रनाय तिनि मसर रनाय तिनि बेरमा रनाय आक्रा रनाय रि रनाय बरनब हामबाय मारगो अब त साइसुं नि बायथ खानमैया पालंखाय साल साइसुं गाबा सोरमाया पालंखाय साल अब तिनो जों सोरनाव नाव जों चिनि थिनांन चिनि टाउननि फाइनाय स्रायरनो जों म फोरोंख्लाय यांखाय बाहायकि बर फोरोंनायबा बर टाउ मीडियानि जुग टाउ फोन एंड्रॉइड फोन तिले जंगमान खलखानाय साबताम खाय ताम अब तिरो बुबाग्रा साव जे नक एकदम पूरा देमिसिं थाका
बनो पूरा 3 रिजांनाय राज्य सरकारनो बसाका राज्य सरकार 1,20,000 नाय যারা হাব নাবো হিসাব খাইनो रिजांनाय राबार नष्ट होनाय रक खेतनि माइ नष्ट होनाय रक केबनि तुमको तावने बनो क्षयक्षतिखा आबो नबो सरकार ताबो हिसाब खाइतंको प्राय 15,000 कोटी त्रिपुराव दासिक माने তিনি প্রায় 1983 সালनि सिमी 83 একবার কত রংখা আবন পরে বুদয় 93 আইসা আংখানা আবনি পরে অমকে যতন কত বনে বই যতন সে বেশি খতিঙ্গা বুসে 15,000 কোটি রাং খরচ সংখ্যা और रां जुरी मांखांखाय जों प्रत्येकटी एलाकानि बान बायमानि लामा बायमानि ब्रिज बायमानि स्कुल बायमानि नक बायमानि जत्त किछु जों खालायनो माने जों आसा खायो हामबाय।